So guys, दा जोङो नै बाजार मोनसिगोन आरोना दा जों मोनहैसिगोन लाबाय जों दा थांसै आरोना खर' साराय लाखाबाय एवना एकदम मुखामखि सोनाय होगोन नोंथांमोना नायलांबाय था खिमोन नामदो मेरा ड्रेस So hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ गासिबो आंनि बे bxbodo YouTube channel बरायनानै थाबाय. So दिनैनि भिडिअ जादों माने जोङो दा नै kbbodo मोन दं आरोना इथिजाय. मेकआप सेकआप खालामखाबाय. जों माने दिनै दाखालिल'सो जोङो माने बुंदोंमोन आरोना मोनसे माने लाना फैगोन भिडिअ माने bxbodo अभी मेन वर्सेस वर्ल्ड का जो पार्ट 2 ये वीडियो होने वाला है इसलिए तो मैं तेरे को बुलाया भाई अभी कॉल करके बुलाया था अभी होने वाला है धमाका और चिकन वगैरह लाके खाएगा ये साला एवना जागोन आरोना जों दा गाइस मेकअप वगैरह ये कर लिया है साला ये अभी व्यक्ति मेकअप करने वाला है आंबो दा मेकअप खालामना लाखानोसै जों दा नै मा सकाव थांगोन होनदोंमोन जोङो दा आनन्द बाजाराव चिकन लाने आनन्द बाजाराव जोङो दा बयलार लायनो थांसै गाइस नुलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय था जोबजासिम अब्लासो इन्टारेस्टिं नांगोन आरोना हिर' नुगोन आरो आंमोनासो सिख्लाफोरा गोसोथोगोन आंखौ So guys, दा बोरै नुखो आंखो हिर' नुखाबाय दा सिख्लाफोरा एबारसो नुबा बादावलायसिगोन थ' बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम दा थांसै आरो जोङो माने माबायाव बाजाराव थांसै आरोना दा आङो हेलमेटखौ लाबाय दा नोंथांमोना नुगोन आरोना गाइस मा आं मा देखायलांबाय थानाय जायो So guys, दा जोङो नै बाजार मोनसिगोन आरोना दा जों मोनहैसिगोन माने नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोङो मायाव जागोन मायाव जाया माने जोङो माने हाग्रा बारियाव थांनानै जाहैगोन आरोना बयलारखौ माने मा खालामना जायो मा खालामना जाया माने एवनाबो जानो हागोन सावनाबो जानो हागोन आरोना नोंथांमोना नायलांबाय था इन्टारेस्ट मोनगोन आरोना नायलांबासो So guys, दा दखान मोनबाय आरोना लानोसै जोङो बयलार मासे लाबाय जों दा थांसै आरोना खर' साराय लाखाबाय एवनो थाखाय माने नायलांबाय थाबानो जाबाय आरोना गाइस बयलारा खि मोनांजोब्बाय गासिबो आं ओरै लादोंना खाथियाव खि मोनांजोब्बाय नै जोंना दखानिया बरिया जि नांगौ मोनजोबगोन आरोना माने फालौ संख्रि আমার ভুল হচ্ছে संख्रि लायनो माबा पियास होजोबो आरोना नै थांनो ओंखारबाय जोङो सकनिफ्राय जि बाजार खालामना लाजोब्बाय दा जोङो ओंखारलांसै आरोना ओंखारलांसै जोङो दा माथि थांगोन दा माथि थांगोन ओरै थांसै आरोना जों बिदिब्ला थांबाय थांसै आरोना दा बेखौ माने दोननोसै आरोना बेयाव माने साइकेलखौ बेयाव दोनना गालांसै जोङो जेराव मोजां लकेसन बेयाव थांनानै जोङो माने एवनाय जानोसै आरोना नैबे बयलारखौ गाइस मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनांगौ माने खालामा नोंसोरो गाइसमोन बिराद दुखु मोनो आङो गाइसमोन दा बेखौ आं माने थौदो लोगोफोर नायलांबाय थादो ओमफ्राय दा नैबे दैमाखौ बारना लानोसै जोङो बारनानै जोङो ओरै थांगोन बायखिना थांगोन आरोना दा जोङो माने लागायलायनोसै आरोना बयलारखौ आयै जाबाय दिंदां खावनांगोन आरोना जानायावबो एकदम मुखामखि सोनाय होगोन नोंथांमोना नायलांबाय था खिमोन So guys, दा जोङो नै माने गिथावना जायगायावबो खायसेया जोंना kbbodo माने सिङाव थांबाय दा ओमफ्राय सोंनो नागिरा मोनाखै आरोना जोङो दा जोङो थांबाय थांसै नागिरबाय थांसै आरो दा माने बेयाव जायगायाबो एसे बाय गिथावना आरोना मायबा मायबि ओंखारो होननाय खोनादों दा बिथाङा गारनानै थांबाय जोंखौ दा लांबाय थांसै आरोना जों नागिरलांबाय थांसै आरोना दा जोङो नायनानै लाबाय ओमफ्राय गिथावनाथार माबायदि जायगायाव लाना फैगोन बियो
स' गाइस दा जोङो माने जायगाखौ मोनबाय आरो ना सासेया गोमाना दंमोन जोंना नैबे kbbodo आं भिडिअ एडिट खालामदों भिडिअ एडिट खालामदों आरो ना बियो फायग्रोनानै माने जों गारना फैनानै माने बिथाङा माने जों माने लामाबो आन्दायदोंमोन आरो ना ओमफ्राय दा जेनथेन मेनथेन माने गाबजि दा मोनबाय ओमफ्राय दा बिथाङा माने लकेसनखौ बेयावनो माने बानायगोन होनदों आरो ना बेयावनो जागोन दा ना लकेसनाथ' मैदेर फैदोंमोन ना इयाव अ माने मैदेर फैदो होन्दोंमोन आरो ना बेयाव फैखाबायानो थायो बिसिनियाव माने नैखिनियाव ओमफ्राय दा एसे जोंनि बाय दैनि थाखाय बाय माबा जाना दोङो प्रब्लेम जाना दोङो आरो ना जोंना दा दैनि थाखाय दा बिथांखौ खायसेखौ माने थिनहरबाय बिसिनाव माने माबा बायदिसिना जगार लाना फैनो थाखाय माने बेखौ थिनहरबाय जोङो दा बिथाङा माने लाना फैसिगोन आरो जों दा नैबे थांसै दसे ना गिबि स' गाइस जोंना दा सासेया दै लायनो थांनाया दासो मोनफैदो आरो ना नायबानो जाबाय दा आङो दंफां सायाव दोङो गाइस नायला सासेया बै फैगासिनो लामा आन्दायदोंमोन नायो बेसेरा बिनि थाखाय माने आङो बे लामा आन्दायनायखाय आङो माने दंफां सायाव गाखोनानै माने गाबजहरबाय नै आं बेयाव दोङो होननानै दा नायलांबाय थाबानो जाबाय गाइसमोन स' गाइस दा जोङो बानायनोसै आरो ना बया माने गोबाव जाबाय जोङो दसे माने लोगोखौ नेदोंमोन नालाय दा जोङो माने गोबाव जाबायबो दा जोङो बानायलांसै नोंथांमोना नायलांबाय थादो इन्टारेस्टिं मोनोबा नायलांबाय था जोबजासिम गाइसमोन दा बिदिनो माने kbbodo दङ आरो ना गाइस नायना लाबानो जाबाय kbbodo दा लागायनोसै न' मेरा है मेरा ड्रेस ये माय गॉड ये लड़की का सामान मेरा है बायदिसिना नै जोंना थाव दोङो बायदिसिना हांगार दोङो माबा हांगार लायनो माबा मा होनो गाइस हालदै दोङो ओमफ्राय नैबे मस्ला मस्लि ओमफ्राय थाव ओमफ्राय नैबे जाबाय मामोन बियो बे मामोन रटि बियो रटि गाइस दा जागोन जोङो ओमफ्राय नै आलु दङ आरो पियास दङ फानलु दङ ओमफ्राय बिलाइ दङ आरो ना गाइस मानियाव स' गाइस दा अरदाबा जाबाय आरो ना गाइस मान दा बेयावनो जोङो दै फुदुंनानै ओमफ्राय दा जों बयलारखौ सोमब्रनोसै ओमफ्राय फुनोसै आरो ना बिगुरखौ ओमफ्राय जोङो दा गोदानानै माबानानै ओमफ्राय एवगोन आरो ना बेयावनो गाइस नायनानै लाबानो जाबाय Ryan Little. स' गाइस दा आंखौ नायनानै लाबानो जाबाय मा गाननानै दोङो आङो नै मोजां नुखादो दा दिनै माने रान्दिनाया आंसो नालाय बिनि थाखायनो हिन्जाव बायदि हिन्जावनि ड्रेस गाननानै माने संनोसै आरो ना माने हिन्जाव जानानै संनायानो माने इनि खदानो आलदाखा स' गाइस दा आंखौ नै एफा गिथावना जायगायाव दै लायनो होदो आरो ना बिसोरो दा गिबांसि लायनांसिगोन आरो दंग'आ बै खिनियाव दङ होनदो दा खिनियाव आंबो मिथिया थांबाय थागोन आरो जि लामा मोनलाङो ओरैनो थांबाय थागोन दा बिराद गिथावना दै गाइस बेयाव माने बुंनो नाङा आरो मैदेर फैबाय थायो बेयाव दैखौ मोनबाय आरो ना बेयावनो दा लानोसै आं गैया लांफानोबो जायगा गैया आयौ oh my god दा दैखौ लाबाय आं गाइस लाबाय नायलांबाय थादो गाइस दा जोङो सिगाङावनो बेफोर पियासफोरखौ हाना लानोसै पियास ओमफ्राय फालौफोरखौ देग्लिजोबनानै लाग्रोनोसै माने होनो थाखाय सारायाव एवनो थाखायथ' नांखागौ बेफोरखौ दा हाना लानोसै आरो गाइसमोन वाव डेन्जार माथो मा जिनिसलाय खंखाय खायनो एव दा देनोसै आरो ना आं फालौखौ देनानै लानोसै लोगोफोर स' गाइस मोनथारसिगोन एकदम 1 मिनिट मान नेनानै जोङो माने जानोसै आरो ना नुलांथारसिगोन नोंथांमोना जोंनि जानायखौ सम लोगोफोर नै दंफां सायाव गाखोनानै उपाय गैया नायनो गोनां जायो आरो ना मैदेर सिदेर फैलाजोबो बेयाव ओमफ्राय दा नै बिनिफ्राय एकदम जिथि फैदो माने माथि फैया ब्लां नुखायो बिनि थाखायनो माने आं गाखोनानै नायदो आरो ना गैनायालाय दा फैयाखै मैदेर जानो जासिगोन जोंनिया दा बिथिंसो बानायगासिनो आरो ना जोंनिया नायदो सिङाव जोंनि जगारफोरा बायदिसिना दोनजोबो बेयाव लोगोफोर मोनाबायबो सानखौ नायनानै लाहरदो बै हाबबाय सानाबो आयौ मोनाखागोन दिनै जोंना भिडिअ'आ
beखौनो orang no beखौ गुदुंथार नामा wah buah gua kamu mbak मोजालै खिन्थु मोजा जाखायो आं गोथाव मोनखायो बयलार जाखायो आं मोनामदो आखाया माने माबा दय माने बयलार दांनाया थ' दा जोंनिया जानो जाबाय आरो ना गासिबो नायना लाबानो जाबाय नै बिसोर माबा जाग्रोजोब्बाय आंखौ गारनानै जाजोब्बाय बिसोरो मा फाल्थु मानसिलै आं खिनो थांगौमानि बिसोर जाखामाना दोङो नै आयु गैला नै जाजोबखाबाय बिसोरो फाल्थु मानसिलै दे बोरो आंनिया मा मोनथिया गैया नोंनिया मा गैया बेलाय एफा खस्थ' खालामबाय आंसो बिसोरो जाखाबादा दोंजोबो ओरै आरो गासिबो माने दोङो आरो ना नै आं टेनसन गैया बेदरनि नांगौबा लायबोनोसै जोंनाव बाराबा दा मोनाबायबो नालाय ओंखायनो दा बानायथ'ला दिनै बेनो थोबाय दा मोनानि थाखाय थ' जानायखौ देखलांबाय थानोसै आंबो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय दा जोङो नै दांबाय आरो ना मा बुंनो नेला नेलि गैया रुटि गोरानजों बेदरजों दांनाबाय जों दा दिसानो kbbodo बिलिफां wah Pakai bawang siapa? enggak mati Ini paling puluh sana nggak? udah paling lo kan yang kedua wah